हेलो गाइस गोजोन्थों वेलकाम बेक टू माय पिटांकि ब्लग चेनेल लोगोफोर आङो मैयानि समावहाय गोदान मोनसे बुस्थु अर्डार होदोंमोन आरो बिनि सिगांबो आङो माखासे अर्डार होखादोंमोन मोननै नाथाय बबे मोनसेया सफैदों बेखौहाय आं मिन्थिला नाथाय बियो फ्लिपकार्टनिफ्राय सफैदों दायो बेयावहाय मोनसेल' बुस्थु सफैदों बियो आंनि थाखाय मैया होनाय अर्डारासो सफैदों जानो हागौ मानो होनोब्ला बियो दिनै सफैनांगौमोन स' लोगोफोर बेयो सिङावहाय मा बुस्थु सफैदों जोङो बेखौहाय खुलिना नायनोसै बेयावहाय मा दङ बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोफोर नोंसोरबो बे बुस्थुखौहाय नायलांनो हागोन सिङावहाय मा दङ मानो होनोब्ला आङो माखासे बुस्थुखौहाय सिगांनिफ्रायनो अर्डार होनानै दंखायोमोन आरो दिनै सफैनांगौ दंमोन बियो सफैयाखै नाथाय बे बुस्थुआ जानो हागौ मैया अर्डार होनायासो सफैदों खोमा होननानै आं सानो बेयो आंनि थाखाय जोबोद गोनांथार बेनिखायनो आं बेखौहाय मैया अर्डार होदोंमोन जानो हागौ बे बुस्थुआनो दिनैहाय सफैबाय होननानैहाय स' लोगोफोर जोङो बेखौहाय खुलिनानै नायनोसै बेयावहाय मा दङ आरो बबे मोनसेया सफैदों बेखौ जों खुलिनानै नायलांनायसै नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांफाब्लानो जाबाय आं नोंसोरनोहायबो दिन्थिलांफानोसै बे बुस्थुखौहाय दा लोगोफोर जोङो खुलिनोसै फै नायदो लोगोफोर बियो जाहैबाय बिनि स्लिपखा आरो बेखौहाय फरायनानै होनांगौ होननानै आं साना बियो मोनसे पावार बेंक बेखौ आङो मैया अर्डार होदोंमोन दिनैहाय सफैबाय बियो सानसेबो लायाखिसै बियो माने हरसेनि गेजेरावनो बियो बेलासियावहाय सफैबाय आरोना नायनो हागोन नै बेयावहाय लिरनाय दंखायो बियो एमआई पकेट पावार बेंक प्र नोंसोरो नायनो हागोन 10,000 वाटनि नैबे नै बेखौ नायनै बेयावहाय लिरखानाय दङ एमआई पकेट पावार बेंक प्र होननानैहाय नोङो बेखौहाय नायदो नै बियो बिराद अरिजिनेल आंनि मथेब्ला अरिजिनेल जागोन बियो मानो होनब्ला बेखौहाय आंनो जोबोद गोनांथार आरो बियो माखासे डिसकाउन्टबो दङ बे डिसकाउन्ट दंखायसो आं बेखौहाय लादों बिनि दामा बारा नङा होनब्ला जोङो नायदिनै बेयावहाय नायदो नै बेयावहाय सिल होनाय दंखायो सिलाखौहाय खेवाखै बेबायदि सिल होनाय थायोब्ला अरिजिनेलखा बियो आरो जुदि सिल होनाय गैयाब्ला नोंसोरो सानदे बियो डुप्लिकेट बेखौ नोंसोरो अफलाइनावबो बायनानै लायनो हागोन आरो अफलाइनावहाय आं सानो बेनि दामा बारा जागोन बेनिखायनो आं अनलाइनावनो अर्डार होदों फ्लिपकार्टआवहाय नोंसोरो फ्लिपकार्टआव अर्डार होयोब्लाबो एसे डिसकाउन्टआवहाय मोनगोन आरो नायदो नै बेयावनो सिल दङ बियो अरिजिनेल बुस्थु नायलानो जाबाय नै आंनि थाखाय बेयो जोबोद गोनां मानो होनोब्ला आङो गप्र' हिर' 10 बायदों गप्र' हिर' 10नि बेटारिया बारा लास्टिं जाया बेनिखायनो लोगोसे पावार बेंकबो लाफानांगौ जायो जुदि नोङो ब्लक खालामोब्ला गप्र' हिर' 10आ इसिबां बेटारिया जोरा बेनिखायनो गप्र' हिर' 10जों लोगोसे नोङो मोननै बेटारि लालाबो मोजां जागोन होननानैहाय आं सानो जायफोरहा गप्र' दङ बिसोरो मिथिखायो जों खुलिना नायदिनि सिङावहाय माबायदिमा दे अब्लालाय जों खुलिदिनि नै नायलानो जाबाय नै बेलाय नै सिल दंखायो बेयावहाय सिल दं नायनै सिल दं बेलाय अरिजिनेल सिल होखानायखा बेखौ रावबो खुलिनो हाया
नैबे बेबो स्लिपआनो बिनिनो जेबो नङा नायदो नै नायलानो जाबाय ओरैबायदि सिल होनायनि दंखायो बियो सिल होजोबखादों जेरैबो सिल होदों ओरैबो ओरैबो खुलिनो हाया आरोना रावबो गाज्रि खालामनानै खुलिखोमानानैहाय लानो हानाय नङा आरो खुलिखोमानानैबो दोननो हानाय नङा फुरा सिल होजोबखादों बेयावहाय गासिबो सिल दंजोबखायो बेखौहाय डाइरेक्ट कम्पानिनिफ्राय पेकखा बियो नोंसोर नायलानो जाबाय खुलिनायसै बेखौहाय खुलिनायसै आं नै खुलिनायसै नै बिराद मोजां पेक खालामदों नाय नै बिराद मोजां पेक खालामदों ओरैबो ओरैबो सिल होजोबखानायखा नायबो नायदो नै ओरैहाय फारसेजोंहाय आथा होदों दै गेवो खिन्थु नै नायदो नै नाय नै बेलाय नै ओरै नाय बेयावहाय नै ओरैबो C टाइप बेटारि आरोना 10,000 वाट MI कम्पानिनि नै बेवहाय मोननै चार्जार खालामग्रा होदों गंनै मबाइल होनो हायो नै ओरैबो ओरैबो गंनै नैबे सुइच दै नैबे सुइचखौ थुयोला जोङो ओमफ्राय नैबेयावहाय मोननै प्लाग सोग्रा बानायदों नै नायलानो जाबाय नुखायो नै इलाय नैबेयाव C टाइपनिबो मोनसे दङ ओमफ्राय मोनसेया USB नोङो बेयावहाय मोननै सिस्टेमनि नुगोन दै बिराद मोजां ओंखायनो नोंसोरबो बायनानै लानो हागोन आरो बे बुस्थुखौहाय आरो मोनसे दंबावो सिङावहाय मा बुस्थु नायनि ओमफ्राय नैबे केबोलसो दे केबोल चार्ज माने बेजोंनो मबाइल चार्ज खालामनो हागोन आरो बेटारिखौबो नोङो चार्जारावहाय होनानै बेजों कानेक्सन खालामनानैहाय चार्ज खालामनो हागोन आरो बेखौ हरफाखादों बेलाय नै बेबायदि नै नायदो नै बेबायदि खालामगोन आरो बेखौ नाय नै नोंसोर नुखाबाय नायदो बिराद मोजां नोंसोरबो बायनानै लानो हागोन आरोबाव नै आंनि मोनसे प्रडाक्ट दंबावो बे प्रडाक्टआनो जाहैबाय जोंनि फ्लिपकार्टनिफ्राय नङा बियो मोनसे कम्पानिनिफ्राय बेखौ अर्डार होदों बे जाहैबाय आंनि वाइफनि कम्पानिनि आंनि वाइफआ बिउटिशियानाव नालाय अनलाइनावहाय खामानि मावो ओंखायनो बेखौहाय बायदों बेयो मोनसे स्टिम आरोना नै नायलानो जाबाय जे खुलिदिनि होनला माबायदि नायनि सिङावहाय नै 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 नायदो नै बेलाय बेबायदि नै नै नोङो मोखाङावहाय जेन'बा फेसियेल खालामोब्ला मासाज खालामोब्ला बेखौहाय लायो जाहैदों आंथ' मिथिया आंनि वाइफआसो मिथिगौ आरो नोंसोरबो बेखौहाय बायनानै लानो हागोन जुदि नांगौब्ला बियो स्टिमसो मानोना मोखाङावहाय मासाज खालामनाय समावहाय बेखौहाय मा खालामो आंबो मिथिया वाइफआसो मिथिगौ नै बेलाय बेयाव दै गुदुं सोबाय दै गुदुं सोनानैहाय आरो माने दै सोनानैहाय बेखौहाय सिङाव सोफिनो सिङाव सोयोब्ला बियो दैया सिङाव थाबाय नालाय ओमफ्राय दाने मा खालामनांगौ नोङो नैबे माबाखौहाय मोननै फिन बे कारेन्ट प्लागखौहाय कारेन्टआव जइन खालामना होब्लानो बियो दैया दुंगोन आरोना बांद्राय फुदुंनो नाङा दे नङाब्ला मोखाङा खामग्लाबगोन
नोङो गावनो नांगौ बायदि फुदुंना लाब्लानो जाबाय अब्लानो नोङो आन्दाज लाब्लानो जाबाय बेसेबां फुदुङो आरोबाव दंबावो दिन्थिनायसै आङो नै बिराद साबधान बेखौ हासिनांगौआबो नायलानो जाबाय नै आर्बान कम्पानि आंनि वाइफआ मावो ना बेनिखायनो बियो अर्डार होदों नै बियो मोनसे आर्बान कम्पानिनिफ्राय फैनाय प्रडाक्ट नायनोसै मा दङ नायदो नोंसोरबो नायफालानो जाबाय हुसियारै खुलिनांगौ नङाब्ला दिगदारसो बेबो नायलांदो नै बेवहाय $3,000 होखादों अर्डारा नै नायदो नै बेलाय नै बेयो आथिं सुग्रा दै एलिजियान चकलेट भेनिला होननानै बुङो आथिं सुग्रा बियो बेयावहाय बिउटिशियानफ्रासो मिथिगौ बेखौ मा खालामो खिन्थु बे बुस्थुखौ आंनिब्ला आथिं सुयो होननानै मिथिया आं एसेबां मिथिया नाय जायफ्रा बिउटिशियानाव मावो बिसोरो मिथिगौ आरो बेबो आथिं सुग्रा बेखौबो आथिं सुग्रा होननानै बुंदों मोनथिले मा बुंबावोसै खिन्थु बियो बिउटिशियानफोरनि मावग्रा आरो खामानि मावनायावहाय बाहायग्रा बेखौहाय कम्पानियावसो मोनो बेखौ बाहेरायावहाय मोनलाबाया आरोना जायहा बिउटिशियान बे कम्पानियाव जइन जादों आरोबाव दंबावो नै बेबो दस्रा बेयो जाहैबाय मोखां नाग्रा नै बेबो एखेयानो गासिबो एखे गोजासो नायला लाब गैले नै बेखौहाय मिथिगौना बेयो स्ट्रिप बेखौहाय खोमोन फुनायाव बाहायो आरोना बेजोंनो खोमोन फुनायावहाय बाहायनायनि मोनसे स्ट्रिप भिडिअआ बेसेखिनियानोमोन आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय दा मा बुङो लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय